जायगालाय बारा गाज्रि नङा आरोना ओमफ्राय जायगानि नामखौ दाबो मिथिया सोंबा रावबो खोन्थाया मा जायगा बियो दुर्गा सुनजु बे मा जायगा मा जायगा बियो एसे बुंना हरलाय मा जायगा आं मा जायगा दंफैयो आंनो मिथिया जायगा नांगौ दाबो रावबो खोन्थाया ओमफ्राय इयाव लानानै फैबाय आंखौ र' नायनां नै वाव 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 जायगाया बिदिसो आरोना ओमफ्राय गोजौआव वाव वाव होत्स गिलु बालु जायगा नांगौ सोरबा खोन्थाबा एसे मोजां जागौमोन र' दे आं एसे वाव वाव गाखोलांनो अ माय गड होत्स जानाय नालाय बिमाबो दै गोजा नै जायगाया बरिया काहितखा नै जायगाया मा जायगा नामखौबो खोन्थाया अ नै वाटारफला नै बेनो इयाव मोनसे वाटारफल दं र' वाटारफलाव थांनानै देखायना नोंथांमोना नायलांबाय थाल' जायगाया बिराद हिट माथो मानसि बिराद मानसि जायोलै बे जायगायाव र' नायहैनो आं जायगाखौ माबायदि जायगा मा नाम जायगानि नामा करन बे जायगानि नामा मा साफ्राकाटा मा जायगा बियो जायगा नामखौ माथो खोन्थायाब्रा लेंबोनानैबो खोन्थालाय वाटारफलखौ देखायगासिनो नोंथांमोननो माबो हिटखा माबो हिटखा नै बिदिसो जानांगौ दा जायगाया मार हिटखा माइरिबो नै ओरै नाहरदो ओइ दुब्लिबारि ड्रन शट लानो मोननांगौमोन ड्रन शट मामोनलाय बे बिराद मोजां बुंनोनो हालालै गोसोआ बेनो नायदो गाइस नायदो नै वाटारफल साफ्राकाटानि निउ वाटारफल गोदानसो होननाय खोनादों आंबो वाव हिट नुखायो मारनो नुखायो जायगायानो वाव दाउजेया दुलै केमेराया दै सिमनायखौ नुवाखै नामा फाइनालि वाटारफलाव दंफैयो गाइस मार हिटलै जायगाया वाव दुगैग्रा थानांगौमोन बेयाव अ मा गुरु थुरुला ओइ माला नोंसोरो बोलो हो बिराद गोजौ गाखोबाय जों बिराद मेंबाय दा आरो नै गोजौ दंबावो र' ओरै गोजौ गाखोलांबावगोन थ' नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बिराद इन्टारेस्टेड जागोन दिनैनि भिडिअआ मानो होनब्ला हाजो गाखोनाय मजाया बेलेग हाजोआव बांसिन मोजां मोनखायो आं गाखोनो बेखायनो आं हाजो जायगायाव बांसिन फैयो नोंथांमोना नायनो हागोन बांसिन भिडिअआनो आंना हाजो जायगानिखा बेरायनाय माने हाजो जायगा अबेबा हाजो जायगायावसो आं बांसिन बेरायखायो सेन्देल गानबोना एसे खस्थ' मोनबाय अ माय गड बिराद हिट जाबाय गोजौआव फैगासिनो गाखोनाया हमथा गाखोआबा उफाय गैला बिराद लिमोनबाय सेन्देला वाव मार हिट जायगायाव दंफैयो आं दा नायदो नै बिराद भिउआ बरिया वाव दुर्गा बेयाव फैना माबायदि मोनदों केमेरामेन अ माय गड बुंनोनो नांला
ini जोंनि लोगो आरोना नै आं र' जुम बानायनोसै oh my god oh जायगाया मार हिट जाबाय आरोना गोजौआव फैयोब्ला एसे साबसिनथ' आरो जिरायग्रा जायगा दङ नै नोंथांमोननो फैनानै नैयाव आय खावब' जिरायनानै उफ दसे रायज्लायनो हागोन नैयावबो दंबावो मोनसे जिरायग्रा बरिया जायगाया बांद्राय गाज्रि नङा फैनो हागोन खेबसे फै ओमफ्राय बेरायफै मार हिट नुहुरो नै माइबारिखौ नाहर बिमाबो फसायखागोन नोंसोर फैबा थांनो बाखागोन बे जायगानिफ्राय आंथ' थांलासो सानबासो थालांसै नामा नै जायगाखौ नाहरलाय फैनानै आङो थांनो बाबाय आरोना एसे र' नायबावनोसै आं जायगाफोरखौ सेन्देल गानदोंमोन नालाय एसे डिस्टार्ब जादों सेन्देल खुबाय आङो ओमफ्राय बथल गोबायसो दंलाबायो नामाथाय ओइ गाहायाव बथल गोबाय नुलाबायदों मानसिफ्रा बिदि फैनानै बुफाय बुसि खालामनाङालै बथलखौ बेयाव फैनानै जायगाखौ एसे डिसिप्लिन भाबै नायदो माबादो जायगाखौ एसे मोजाङै स्टेन्डार्डै लाखियो आरोना बथल माबा माबि बिदिनो जाला जुला दाखोर दुखोर दा खालामला जायगायाव फैनानै माने साब सिखोन लाखियो जों जुदि माबाफोर जादोंबा बथलफोरखौ बियार बथल माबा जौ बथल बुहुद दङ आरोना बुफायलाबायनाय बिदि दा खालामलां मानो होनबा नोंसोरनो इयुनाव फैफिनगोन मालाबा सोरबाफोर बेयावनो गौगोन मागोन बिनि थाखायनो नोंथांमोनखौ बुंदों आरोना नोंथांमोना हायोब्ला बेफोरबो बे बुफाय बुसिखौ दा खालाम जायगाया मार हिटखा आरोना